महाराजा बीर बिक्रम किशोर मानिको बाहादुरनि फिलसारा चिचार आसाइमानि सान बालायजाखा जुदा जुदा हदा हामक्राय सामुं बतang rokni bisingti Tipra Motha Lefunga Block Committee Modern Architect of Tipra hanai sajago महाराजा बीर बिक्रम किशोर मानिको बाहादुर तामनि हिनबा 1923 बिसिनि सिमे 1947 बिसि जराबो महाराजा बीर बिक्रम गोबांमा हामक्राय सामुं खलाय खालामजा त्रिपुरा हास्टेनो स्लागि कताल खलाय स्नामजा एमबीबी कलेज खबै जुदा जुदा हामक्राय सामुं तांगै गलांजा तिनि बिनि फिलसारा चिचार आसाइमानि साल हास्ते गनांगै बरमरिमानि बिसिंति पालायजागै तंगु अबहाय केन त्रिपुरा मथा लेफुंगा ब्लक कमिटिनि लुवाजि मुंबाय जुदा जुदा हदा हामक्राय सामुं दां रखनि बिसिंति पालायजाखा स्रांसुला महाराजा बीर बिक्रमनि आसाइमानि साल रोखसाबै लेडि मुंगै रोंनकनि रोंस्रंनाय ते जोंनायजो रगनो तामजोंनाय मानिखनै बागजाखा ते रोंस्रंगो नांमानि रगबो मानिखनै रग बागजाखा आबकारिबो काइन्टा मुंगै आमचायो थैथानाय मुखनि बरकनि सामो बाजावै चुबाचु याफरि लाइखा टीटीएडीसीनि सीएम रोनियल देबरमानि चुबाचुबाय नगजाक सिजा तिप्रा मथानि आदंरगनि माजाक मुंबाय बागजाखा मानिखनै सायखना रखा तिप्रा मथा बदलनि लेफुंगा ब्लक कमिटिनि कासको दीपक देबरमा हामबाय सिनि मिडिया रंग नायदि जों थांनाय रावबो जागा जागा सबमनि नरनंना ओंखाय दिनै ओंखाय जों सिनि जेहेतु सिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसामनि साल होननाय जों खा थनैनो हारजाक आयाकबा जों संमिनो हारजाक अबनो रोगैनो जों दिनै सिनि सार सीएमनि सारनिनि दागिमुयनो जों जेहरो जुबोफैनो बंनि गाकाय 21 तारिख बंनि 13 दिन दंमोन ओमफ्राय 13 दिनाव बरक मानै बायना नांनाय होनै जों बरनो माइरं दाइल आलु थक प्लेट नानान जों गोबांमा जे नांमानि नुखुङो रांबो किसा कलां थांगा बंनो ओमफ्राय जों नुखुङो नांमानि न जों दिनै नुखुं जुबजगे होनै बंनो ओमफ्राय ताइ जों महाराजनि बार्थडेनि उपलक्षे जों खुङो तो जों केक राखा केक रामा परे जों खमाला रोदुमा परे जों ते कासे जागां गाकाय आवर लेडि हनै कासा स्कुल दङ आरो हस्टेलाव सरायरक माने सिनि सीएम सारनो माने बरक कासे डिमान्ड दंमोन डिमान्ड खायै बरक दिनै जे सिनि महाराजनि बार्थडेनि सालाव जों बंनोबो मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट जों कयेकटा तीनटा हाय जों बंनो याफार जाका बरबो बेले खुसिं खाता बगिं एका स्टुडेन्ट दक ताबुक सराय जरावनो सोरंनानि कायामो सारनो रिक्वेस्ट खालामबाय बरनो अमानै दिनै याफार जाका महाराज Class 10, 12 pioneer in Baoe Kya Kotma Kaham. Dynamic Group of Institute Bangalore Rietu free admission. 3 eligible students in Baoe government scholarship for Yanai. Ronnie courses available to GNM and BSc Nursing, BBBAC, MSc, Paramedical and Pharmacy, BBA, BCA, BCom and MBA. College fee nibawe hinke na 199 maninge government scholarship by na pore mainai. Hostel fee moha 4500 monthly marinai. Seats soha limited and boye Dai free na number of contact khedi admission la rodi.